जिमा जाबाय जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स स्टेशननि सिङाव बे जिमखौ सालायनाय जादों ओमफ्राय दा जोंनि जेसेबां नांगौ इकुइपमेन्टसफ्रा फ्राय दंजोबो आरो नांबावगौ जोंनो आरो लाबावगोन लासै लासैनो ओमफ्राय दा जोङो स्टुडेन्ट हिसाबै जों बेबादि एसेबां बारा फैथ'वाखै थांलाय फैलाय जागासिनो दं आरो माखासे फुटबल टीमनि प्लेयारफोर दङ बिसोर दा गेलेगासिनो दं रानिं अबस्था ओंखायनो बिसोर आप एन्ड डाउन जाबाय थादों आरो थांलाय फैलाय जाबाय थादों आरो ओमफ्राय जों दा जास्ट मेन्टेनेन्स थाखाय माबा मोनसे फिस लादों जोङो जेनेरेलि जोङो 500 टाका 500 करि जों फिसखौ लादों बेनिफ्राय जों स्टुडेन्टफोरनि थाखाय बा महिला माखासे फैगोन वमेन्सफोर बिसोरनि थाखाय फिसा जोङो 300 करि खालामदों आरो आरो माखासे जगार नामाखौ जों खालामगासिनो लासै लासैनो आरो जों बेखौ मोजाङै फुल प्लेजेड खालामगोन आरो जोङो बे फिजिकेल फिटनेसनि थाखाय जों जेसेबां नाजानो हायो जों नाजाबाय थागोन नाजागासिनो दङ जोङो बेखौ फुलफिल खालामजोबगोन बयबो फिजिकेल फिटनेस बयनोबो नांगौ जायो दा जों जेनेबा जोंबो बैसो जाबाबो जों खालामगासिनो दं दासिमबो एसे एनै आरो फैबाय थानाय दावखोफुबाय थानाय बे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आरोबाव मोजांबाव गाव गावनि माने फिजिकेल फिटनेसखौ लाखिनो हागोन मोजाङैनो बेखिनियानोसै आरो कचार हिसाबै जोंना माबा हुबल दङ हुबल दैमारि मेन कचारा आरो बिनिफ्राय एसिस्टेन्टफोर दङ जोंना माखासे दंबावो आरो बेयावहाय मा समनिफ्राय बेसेबां समसिम फोरोङो जोङो फुंनि 5:30निफ्राय 8:30सिम खालामनो हागोन आरो बेलासि समाव ओरैनो जोङो 5टानिफ्राय खालामदोंमोन आरो मालाबा 6टानिफ्राय जायो 8टा 8:30 बेबादि समा सानबेसेसो फोरोङो बे खुनु माबा लायाखै जों सप्ताहै फैयोब्ला खालामनो हायो आरो रेगुलार माथ्र बुधबार दिना एसे बाजार दिना एसे दिगदार जायो लामा सामा गारि दोननाय मा दोननाय बुधबार दिना आरो सनिबारबा एसे माबा जायो गोबा जायो ओंखायनो सनिबारबा फ्रि जायो आरो बुधबारबा एसे असुबिदा जायो बेखिनिल' आरो बाखिनि सब सप्ताहैखौनो खालामनो हागोन आरो बिदि बेयावहाय जिम खालामनाय नुदों बेयावहाय नोंथाङा मा होनदों आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि लाइमोनफोर एबा जाना जोंनि बैसोनि गिदिर गासिबखौबो माने आं बेखौनो खावलायो जे जेनेबा सोरबाफोर ओरैनो जुदि फ्रि टाइम मोनोबा आरो टाइम बहननानै नोंथांमोनाबो हयथ' जोंनि नैबे जन्थु फुटबल एसोसिएसन टाउन बे बाजार खाथियावहाय फै नोंथांमोनाबो फै लैहोर फै दिनैबो दङ जोंनियावहाय बहुद जन मानसि दं दिनैहाय खम जादों एसे फुंनि टाइमाव बुयो दायो थांजोब्बाय गासिबो आं बेखौनो खावलायोदि गासिबो जन्थु निउ जेनेरेसन नोंथांमोना निसा बुस्थुआवहाय गोजोमालासिनो गावनि देहानि थाखाय फुं एबा बेलासियाव टाइम बहननानै दसेबाबो टाइम हो फिजिकेलि गावनि देहाखौ स्ट्रं खालाम जेब्ला गावनि देहा थागोन अब्ला गावनि जिउ थागोन गावनि जिउआ जेब्लायबो गावनि देरसिन आं बेखौनो खावलायो आरो टाइम बहननानै फैनो ट्राइ खालाम गासिबो बेनोसै आरो फरायनायजों लोगोसे अबभियासलि फरायनायखौथ' गालांनाङा फरायनाया थाखागोन बिनि लोगोसे सम बहननानै मोनसे टाइम मानानै फै ফিজিকেলি ষ্ট্ৰং খালাম গাঁওখনো বেনছে আৰু শৰীৰৰ কাৰণে উপকাৰ মানে এইটোৱে ক'ব খুজিছোঁ যে ফিটনেছটো চবকে লাগে আৰু জিমটো মানে 1 ঘণ্টাৰ কাৰণে আহিব লাগে চবে আহি পেলাই অলপ নিজৰ গাৰ কাৰণে আৰু এক্সাৰচাইজটো কৰিব লাগে কৰি পেলাই মানে এইটো যে আমি ৰেগুলাৰ কৰিব লাগে সেইটো কথাও নহয় মাহত যেনিবা 20 দিন কৰিলেও হয় আৰু সপ্তাহত 4 দিন কৰিলেও হয় আৰু এইটো ক'ব খুজিছোঁ যে নিউজ দ্বাৰা যে মানুহবিলাকে অলপ আমাৰ জিমৰ কাৰণে আহক আহি পেলাই অলপ যিয়ে আমাৰ বাবুলদাৰ যেনিবা জিম খুলিছে 1000কে ফিজ এই কিবা মাহিলী
আৰু ফিজটো যেনিবা 500 এইটোৱে ক'ব খুজিছোঁ আৰু কি আহক পঢ়াৰ লগতে নিজৰ শৰীৰটো সুস্থ ৰাখিব লাগে অঁ শৰীৰ এইটোৱে ক'ব খুজিছোঁ যে আজিকালি যেনিবা চবে চিগাৰেট মদ এইবিলাক খাই আছে এইবিলাক খাব নালাগে জিমত আহিব লাগে নিজৰ শৰীৰৰ কাৰণে অলপ চাব লাগে এক্সাৰচাইজ কৰিব লাগে সেইটো ক'ব খুজিছোঁ আৰু কি থেংক ইউ